खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ बर' सावथुन मुलुगनि बयजोंबो मिथिजाग्रा फेस्टा फावखुंगुर एबा एक्टर लोगोसे सिंगार प्रेक्टिकेल बसुमतारीनि बावैसो सान सिगाङाव रिलिज जानानै थांनाय पक्स' भाइरेल बड' मेथाइखौ लानानै गोबां सुबुंफोरा रागा जोंखांदों आरो गोख्रों राहा लानो थाखाय खावलायदों। मख'जाथावदि प्रेक्टिकेल बसुमतारीनि पक्स' रेप मुंनि मोनसे बर' एलबाम मेथाइया ससियेल मिडियायाव भाइरेल जादों, जायनि जाहोनाव सुबुं समाज हान्जाफोरनि गेजेराव गोबां बर'नि गेजेराव रागा जोंनाय आरो जिंगा सिखांनाय थासारि सोमजिहोदों। जिनाहारिनि आरो पक्स' एक्टनि बायदि गोब्राब आरो सेन्सिटिभ आयदाफोरखौ दिन्थिनायनि अजद होनानै बे मेथाइखौ लानानै गोख्रों सोंखारिदों। गोबां सांग्रां नोगोरारिफोर आरो आफादफोरा बे मेथाइखौ सोंखारिदों। हिंसा आरो गथ'सा रैखाथिजों सोमोन्दो गोनां आयदाफोरखौ लानानै बिथांमोना नोजोर होनानै बुङोदि बेफोरबादि सावगारि दिन्थिनाया सुबुंफोरनि गोसोनि साननायखौ खहा खालामनायनि अनगायैबो गथ'साफोरनि रैखाथिनि थाखाय बानायनाय आयेनफोरनि गोथौथिखौ लोरबां खालामनो हागौ होनना साननाय जादों। 2026 मायथाइनि बिधान सभानि बिसायख'थिखौ बिथा खालामनानै दासान्दि नेशनेल पार्टीनिफ्राय लानानै रिजनेल पार्टीफ्राबो गोख्रों आरो साखाफारा जानानै दं। बेबादिनो माखासे दोलोफोरा गावसोरनि बिजाथिफोरनि फारिलाइखौ फोसावबाय। बे समावनो नगाव जिल्ला खुंथाया 9 एप्रिलाव खुंजानो गोनां बिसायख'थि हाबाफारिखौ मोजाङै खुंफुंनो थाखाय साखाफारा जादों, जेराव बिसायख'थिनि समाव जाहाथे जेबो हेंथा सोमजिया बेनि थाखाय नगाव जिल्ला बिसायख'थि मावख'गिरि आरो कमिशनारआ जिल्लानि गासै सोरखारि बिफाननि गाहायफोरनो मोनसे गोनां बिथोनलाइ होदों। मख'नो गोनांदि बिसायख'थि खामानियाव नांथाबना थानाय रावबो मावख'गिरि एबा मावसुमाखौ जिल्ला कमिशनार आरो बिसायख'थि आयगनि सिगांग्रो गनायथि गैयालासे जिल्लानिफ्राय दैथायहरनो हानाय नङा। बेबादिनो रावबो मावसुमाखौ गोनांथि जाहोन गैयाजासे सुत्ति होनाय जानाय नङा। बेनि अनगायैबो मडेल कड अफ कन्डाक्टआ दासान्दि सोलिफुगासिनो दं। बेनिखायनो गासै मावख'गिरि आरो मावफारियाफोरनि नुजाथिनाया गोनांथार। गुबुन फारसेथिं डिभिजनेल बिबानगिरिफ्रा नगाव जिल्लानि गासै भट सोग्रा मिरुफोराव रैखाथि आरो गुबुन गुबुन सुबिदाफोरखौ थि खालामनो थाखाय जर'खा राहा लादों। NIA केसनि जाथायाव सा 7 गुबुन हादोरनि नोगोरारिफ्रा हमजादों। दिल्ली, लखनऊ आरो कलकातानिफ्राय सा 7 गुबुन हादोरनि सुबुंफोरखौ खानाय जादों। रिपर्टआव फोरमायथिनाय बायदिब्ला हाथियार लाग्रा उदखारि खामानिफोराव लोब्बा थानायनि दायाव सा 7 दायनिगिरिफोरखौ NIA केसआव दाय होनानै एरेस्ट खालामदों। मिथिनो मोननाय बादिब्ला इउक्रेननिफ्राय सा 6, आमेरिकानिफ्राय सासे उदखारिखौ खादों। बे सा 7 उदखारिफोरनि सायाव म्यानमाराव उदखारिफोरखौ फोरोंथाय होनायनि अजद होनाय जादों। सा 7 सायाव आयेन बेरेखायै हाबनाय, हाथियार आरो ड्रन फोरोंनायनि दायबो खालामनाय जादों, जेराव इउरपनिफ्राय ड्रन लाबोनायनि अजद दिखांदों। बे समाव हमजानायफोरखौ 10 साननि थाखाय NIAनि आवथायाव दैथायहरनाय जाबाय होनना मिथिमोनदों। आसाम बिधान सभा बिसायख'थि 2026आ खाथिनिफ्राय खाथिसिन फैगासिनो दं। बे समावनो फैबाय थानाय बिसायख'थिनि थाखाय मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआ साखाफारा जाखाबाय। गुबुन फारसेथिं 16 मार्च 2026 खालार समबारनि मोनायाव UPPL दोलोआ मोन सिनेमासिनि थाखाय गिबि बिजाथिनि फारिलाइखौ फोसावदोंमोन। बे बाराव UPPL दोलोआ दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि दिपेन बर'खौ 46 नं उदालगुरि LACआव बिजाथि महरै थिसनदों। बे समाव गुबै बाथ्राया बेसोदि फैबाय थानाय समफोराव दिपेन बर' बिथाङा UPPLनि गाहाय दैदेनगिरिनि मासिखौ आवग्रिगोन नामा? बारग' BTCनि चिफ प्रमद बर'नि जायगाखौ दिपेन बर' बिथाङा लागोन नामा? आरो फैबाय थानाय समफोराव UPPL पार्टिया BTCआव सोरखारखौ दायोब्ला दिपेन बर' बिथाङा चिफ जागोन नामा? बेफोर सोंथिफोरा फैदों, जेराव बेफोर सोंथिया जानो हागौ बयनिबो गोसोआव फैदों। मानोना प्रमद बर' बिथाङा MPनि सिटखौ लानानै गोबां खामानि मावनो लानायाव दोलोखौ दैदेननो एबा सम मोनैयाव दिपेन बर'आ बिथांनि जायगाखौ आवग्रिना लागोन नामा? बेफोर सोंथिया फैदों आरो नोंथांमोना बेनि सायाव मा बुंगोन फोरमायहरनो हागोन। दासान्दि आसामजों लोगोसे गोबां जायगायावनो अखानि गोहोमखौ नुनो मोन्दों। खम एबा गेसें अखानिफ्राय लानानै रोजा अखासिम हाबाय थानायखौ नुनो मोन्दों। आसामजों लोगोसे अरुणाचल प्रदेश, मेघालय आरो गोबांथार जायगाफोराव अखानि गोहोम एबा अखा हाबाय थानायखौ नुनो मोन्दों। गोबां अखा हानायनि जाहोनाव अरुणाचल प्रदेशनि इटानगरनि नीति बिहाराव मोनसे गिख्रंथाव हा गिसिखानाय जाथाय जादों। गोबां समफोरावनो जों खोनानो मोनो हा गिसिखानाय जाथायजों गिख्रंथाव जाथायजों मोगा-मोगि जानांनाय गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानाय जाथायफोरखौ खोनानो मोनबाय थादों। बेबादिनो इटानगर, थामहिनबा अरुणाचल प्रदेशनि इटानगरनि नीति बिहाराव मोनसे गिख्रंथाव हा गिसिखादोंमोन।
समबारनि बेलासियाव इटानगरनि नीति बिहार ओनसोलाव बे जाब्रबथाया सोमजिदोंमोन जेब्ला कन्स्ट्राक्शननि लुनायनि खामानि सोलिबाय थानाय समावनो गोबारै अखा हाबाय थानायनि थाखाय गिख्रंथाव जाथाया जायो। बे जाब्रबथायाव इन्जुर गोग्लैसिननानै 4 सुबुंनि जिउ खहा जायो। बेजों लोगोसे गुबुन 3 सुबुङा गोब्राबै जोखोम जादों होनना रिपर्टआव फोरमायथिदों। बे जाथायनि उनाव पुलिस आरो SDRFनि हानजाया लोगो लोगो रैखाथि हाबाफारिखौ जागायो आरो सिङाव थाबथानाय गासै 7 सुबुंफोरखौ रैखाथि खालामो एबा रैखाथि होयो। मख'नो गोनांदि बे जाथायनि उनाव खुंथाया मोनसे सांग्रांथि फोसावदोंदि जेराव इटानगर जिल्ला खुंथाया बुंदों दैज्लां बोथोराव हाजो ओनसोलफोराव हानि दिदोमथिया खमायो जायनि थाखाय लुनाय खामानिया खैफोद गोनां जायो। दानि बोथोरनि थासारिखौ नोजोर होनानै सेन्सिटिभ ओनसोलाव थानाय सुबुंफोरखौ सांग्रांथि थानो सुबुरुन होनाय जादों। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां BTC हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयै समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ
सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोननाय बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभाइरनमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।